खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' हारिनि गेजेराव मोननै राजखान्थिया दिनै बबेबा पार्टी मोनसेया होनदों CID इनक्वायरि जानांगौ, सोरबा फारसेया होनदों बर' हारिनि गेजेराव दिनै बिथांमोनखौ जेलाव हरनांगौ। दिनै जों सोरखौ मा बुंनो? आं दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों मोननै हान्जाखौबो आं बुंनो थाखाय दिनै भिडिअ खालामनो गोनां बायध'था जाबाय। गिबियावनो आं दिनै बर' रायजो राजानाव मोनसे आंनिफ्राय सोंलु, आंनि सोंलुआव जुदि गोरोन्थि जायोब्ला आं निमाहा बियो। जोंहा दिनै माहारियारि आफाद जायखौ दिनै गावसोरखौनो बयनिफ्राय देरसिन, नाथाय जों दिनै माहारियारि आफादखौ आबसु होनना बुंबा बयबो सिबियो, नाथाय लिडारफोरनि माखासे बिबान सोलायलायनायखौ मानि थाखाय बायो आरो जाय बिथांमोना दिनै बडि सोलायलायनो होनबानो दिनै आबसुनि जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै माखासे बडि सोलायनो होनना बुंबा बिमा बिफा थैनाय बायदिसो बिथांमोना साननानै लायो। नाथाय हारिखौ जौगाहोनोब्ला जायफोर दिनै जोंनि हारिनि गेजेराव मोजां मोजां फरायसाफोर दिनै जोनोम जाबाय, मोजां मोजां दिनै आउट नलेज गोनां गथ'फोर दिनै जोंनि गेजेराव दिनै नुजाथिबाय, बिथांमोनखौ दिनै माखासे आबसुनि बिबानफ्राव होनानै हारिखौ जौगाहोलांनो हायो। नाथाय जों नुयो गावसिनि माखासे बे बाख्रिनि माइखौनो एखमबा जोसाखौ गायलाय, एखमबा माइसालिखौ गायलाय, एखमबा बर'दानखौ गायलाय, गावसोरनो बे बाख्रिनि माइखौनो जोलैखौनो गायलाबाय थायो। गोदान माने जोलै लाबोआ, जों बेखौसो नुदों। दा बेखौनो आङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोरखौ दिनै जोंनि बेले बेजे राजखान्थिनि हान्जाफोरखौ गोख्रों खालायनो हान्जा दंमोन बर' फरायसा आफादा, नाथाय बिथांमोनानो दिनै गावसोरनो बाख्रिनि माइखौनो एखमबा जोसाखौ खोथिया फोयो आरो एखमबा माइब्राखौ फोयो, एखमबा माइसालिखौ फोयो, एखमबा बर'दानखौ फोयो, नाथाय गुबुन गुबुन दिनै हारिनि गेजेराव माइ जोलै ओंखारबाय। बेखौ दिनै गोदान गोदान जोलैखौ खोथिया फोआ। अब्ला जों दिनै बै समावनो माइब्रा जालाय, जोसा जालाय, माइसालि जालाय, बर'दान जालाय जानानै दिनै मोजाङै बे खोथियाया फिथाइ थायनो रोंला। बेनि थाखाय जों दिनै गोदान गोदान मुगायाव मा खालायनांगौ? खोथियाफोरखौ गोदान गोदान लाबोनानै जोलैखौ मोजां आबाद मावनांगौ। बेखौसो आं खावलायो आरो आं लोगोसे बेखौनो खावलायो दिनै मोननै हान्जाखौ दिनै सोर गोख्रों खालायनांगौ? जोंनि बर' फरायसा आफादफ्रा दिनै बिथांमोनखौ दिनै बेले बेजे जाबाय थानायखौ दिनै बिथांमोना सोमखारिनांगौ, नाथाय दिनै जों गावसोरसो उल्था, नाथाय दिनै गावसोरसो उल्था रायजो राजाजों सोमखारि जानाय माखासे हाबाफारि मावगासिनो दं। बेनि थाखायनो आं खावलायो, UPPL मालाबा बुङो बिथांमोनखौ जेलाव दैथायहरनांगौ, मालाबा CID इनक्वायरि खालायनांगौ, आरो दिनै BPF हान्जाया बुङो बिथांमोननि दिनै खामानि मावनायफ्रा हारिनि माखासे जौगालु खामानिफ्रा दिनै जायाखै, बिथांमोनखौ हाइकर्टआव केस होनांगौ। दिनै बिदि जाबाय थायोबा हारिया जेबो जौगाया। नाथाय जों दिनै जोंनि बिटिआरनि बाहेरायाव जायखौ होनदों जों दिनै आसामिसफोरनाव दिनै मोनबेसे पार्टी दं? दिनै सोरबाया बुंदों नामा बै समाव गप्त हत्या जादों? गप्त हत्या जानायनि माखासे दिनै बै समाव प्रफुल्ल महन्तनि समाव सोरनिबा न'खरखौ दिनै गावथारलांजोबबाय, सोरखौबा माबा मोनसे खालामलांबाय, दिनै बुंदों नामा अगप'आ AGPआ जेल जानांगौ, बिथांमोननि सायाव इनक्वायरि जानांगौ? रावबो बुङाखै दिनै। आरो सोरबा दिनै रायजोतला बुङाखै दिनै सोरखौबा ओरैबायदि दिनै जानांगौ, हेन जानांगौ, सोरबा जेल जानांगौ, बेखौ दिनै रावनिबो खुगानिफ्राय नुवाखै। सोरखौबा गावथारदों, उमुगा ओरैबायदि खालायदों, सोरबा हारि दाङाबाजि जानानै बै समाव आसामिसफ्रा बर'फोरनि न' सावदों, बिथांमोना इनक्वायरि जानांगौ होननानै दिनै सोरबा आसामिसफोरनिफ्राय माखासे राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै ओंखारदों नामा? ओंखाराखै। नाथाय जोंनि बर'फोरनि लिडारफोरनाव मा ओंखारदों?
मालाबा बांगालनि न' सावदोंनो, बांगालखौ बुथारदोंनो, मालाबा आदिबासिखौ न' सावदोंनो, बिथांमोना जेल जानांगौ। बिथांमोननि समाव बे मा जादों? गावखौनो माने गोरोंद्राय साननानै सोरखौबा दिनै BPF हान्जाया सोर, UPPL हान्जाया सोर। आरो बै समाव हाग्रामाया बुङाखै दे इउजि ब्रह्मआरि आन्दालन खालायनानै गारि गुराफोरखौ सावदों, बिथाङा जेल जानांगौ होननानैथ' राजखान्थि खालायाखै। आरो इउजि ब्रह्मआ बुङाखै दे बिलटिफ्रा बै समाव मानसि गावलाबायनानै बिसोरो BTC एकर्ड खालामनानै बिथांमोना जेल जानांगौ होननानै इउजि ब्रह्मनि खुगानिफ्राय ओंखाराखै। नाथाय जों दिनै गोदान गोदान हान्जा, गोदान गोदान गोरों ओंखारबाय। दिनै मा बुंलायदों? सोरबा बिनि पार्टिखौ हाइकर्टआव केस होनांगौ, आरो सोरबाया बुंदों दिनै बिथांमोना CID इनकुवारि जानांगौ, सोरबा दिनै बांगालखौ बुथारनायनि, सोरबा दिनै आदिबासिफोरनि न' सावनायनि, बिदि दिनै सोरायखांदों। दिनै गुबुन हारिया दिनै बुंनायनि दिनै लामाखौनो मोनाखैमोन। नाथाय जों हारियानो हारि रायखांलायगासिनो। दा जों बेफोरखौ बावजोबनानै जोंनि राजखान्थि हान्जा गेलेनाया मा जानांगौ दे? नोंथांमोना मा खामानि मावनानै देखायदों? जों ओरैबायदि मावनानै देखायनि होननानै दिनै रायजो राजानि सिगाङाव दिनै बुंनांगौ। उमुखामोना दिनै दालांखौ माबायदि मावदों, गारि गंनै हाबजायै खामानि मावदों। जोंनि दिनै सरखारनियाव दालां मोनसेयावनो गंथाम गारि एरायजायो होननानै दिनै बेफोरखौ गावजों गाव बुंलायलाय। दिनै अबेबा जों दिनै उमुक रायजोआनो ओरैबायदि जों गिदिर गिदिर जों दिनै अबेबा गिर्जायानो जा, अबेबा मन्दिरानो जा, अबेबा रायजो हौवा न'आनो जा, जों दिनै 2 ताला लुना होबाय, उमुक होबाय होननानै दिनै गावजों गाव दिनै थरख'नांलायलाय। सोरनिबा न' सावनाय, सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा माबा खालायनाय, इनकुवारि जानांगौ होननांगौ। बे नामा हारिनि जौगानाया? नाथाय जों दिनै सोलोंनानै ला बर' लिडारफ्रा। दिनै हारसाफ्रा बै समाव बर'फोरनि न' सावदों, प्रफुल्ल महन्तनि समाव गावसिनि मानसिखौ दिनै गप्त हत्या खालायदों। दिनै जों इलेक्सन समाव जों दिनै रावनिबो खुगानिफ्राय खोनाया। दिनै सरकारा बै समाव रायजो राजाखौ गावथारदों, बिथांमोना इनकुवारि जानांगौ, बर'फोरनि न'खौ सावदों बै समाव होननानै दिनै सोरबा रायजो दलानो दिनै बुङो। दा माखासे दिनै बिसोरनि गेजेराव गुबुन गुबुन दिनै राजखान्थि हान्जा दं, बुङो नामा? बुङा। जों दिनै बिसोरनि दिनै राजखान्थि गेलेनायखौ दिनै सोरखौ उमुखाखौ हमनांगौ, उमुखाखौ इनकुवारि खालामनांगौ, उमुखाखौ CID खालामनांगौ होननानै जों दिनै खोनादों नामा? खोनायाखै। थिग आं दिनै बिनि थाखायनो बर' लिडारफोरनाव माखासे आं सोंलु सोङो। आरो बर' रायजो राजाया जों एसेबाबो राजखान्थि हान्जाया जुदि BPF हान्जायानो जा, UPPL हान्जायानो जा, जुदि बिदि सोमखारिलायबाय थायोबा, जोंनो फैबाय थानाय समाव रायजो राजानि मोनसे पार्टि दल खुलियो ना NDP हान्जानि माखासे दल खुलियो, बेखौ रायजो राजाया उननि समाव मोननै पार्टिनो फोरमायना होदो। बेसो जोंनि देरहासारनाय बर' हारिनि खौसेथिखौ जों नुदों। जुदि NDPनि माखासे जुदि राजखान्थि हान्जा जुदि बानायनो रायजो राजाया गोसो गैयाब्ला, रायजो राजाया दिनै गोदानै मोनसे राजखान्थि हान्जा दिनै दाफिननो गोनां जागासिनो दं। बे जानो गोनां जोंहा बिथांखि लानांगौआ रायजो राजानि सायाव होननानै जों दिनै बुंनो हायो। मानो होनोब्ला दिनै बर'नि राजखान्थि हान्जाया दिनै हारिखौसो जाख्रेबनाय। हारि जाख्रेबनाया बोरै? नंथारै रावफोरखौ दिनै बखिलायनाया दिनै माबोरै जादों? दिनै नंथारै सोरनिबा दिनै राव फान्दायनायाव, सोरबा दिनै गुबुन हारिफोरनि दिनै माखासे सोलो बाहायनायाव थिग दिनै फैगासिनो दं दिनै बर' हारिनि गेजेराव दिनै सोरबा दिनै दाखाथि हाबनाय, सोरनिबा न'आव दिनै लुथिलांनाय। दिनै बर'फोरनि आखुआव बिदि गैया। बेलथिनि जाय समाव दिनै दावहारुफोर, सोरनिबा दिनै न'खराव सिखाव हाबनाय आखु गैया। आबसुनि दैदेनगिरि बा आबसुनि कर्मिफ्रा, आबसुनि जायफोर दिनै सोमावसारग्रा, बिथांमोनहा दिनै बै समाव सिखाव होनना बुंबानो माखासे फोजोबबोदों। NDPनि माखासे दैदेनगिरिफ्रानो जा, माखासे NDPनि केडारफ्रानो जा फोजोबबोदों। अब्ला दिनै बर' हारिनि गेजेराव सोरबा सिखाव थागोन ना थाया? दिनै माखासे सरकारनि माखासे दिनै
माखासे पलिसि खालायगासिनो दं। बर'फोरखौ गावजों गाव बोरै दावराव दावसि खालायनो हागोन, थिग बेखौ सांग्रां जानाया मोजां। बेनि थाखायनो दिनै मोननै सरकारखौ जुदि फोजोबनोब्ला रायजो राजाया स्ट्रं जानांगोन, रायजो राजाया गोदानै सानफिननो गोनां जागोन। आरो माहारियारि आफादनि जायफोर दिनै बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे बाख्रिनि खोथियाखौनो जुदि बोसोरफ्रामबो फैयोब्ला बेयाव माइआ मोजां जाया। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। गोदोनि बे खोथिया माइ जोलैखौ जुदि फोबाय थायोब्ला फिथाइ मोननाय नङा, बेखौसो आं फोरमायो। बेनि थाखायनो जुदि माइआव जुदि फिथाइ बरा नांगौब्ला माखासे जोलैखौ लाबोफिननांगोन, जोलैखौ लाबोनानै खोथियाखौ फोनांगोन, अब्लासो जोंनि हा हुआव मोजां खेथि जागोन। बेखौसो आङो रायजो राजानिसिम फोरमायहरो। आंनि बुंनायाव माखासे गोरोन्थि जायोब्ला आं बयनिसिमबो आं निमाहा बियो। बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनावनो माखासे सोद्रोमाफोरनाव आं निमाहा बियो। बर' राजखान्थि दैदेनगिरिफोरनावबो बर' हारिनि गेजेराव आं निमाहा बियो।